इलेक्सनखौ आङो गोजोन थासारियै बारलांबा मोजां होननानै आं सानग्रोयो सिगां गिबियावनो आङो जायफोर बिटिआरखौ गोरोबथा खालामनानै लाबोबाय भारत सरकार आसाम सरकारजों आखाइ हेबनानै एकर्डखौ बेखौ होनदों बर' पिस एकर्डखौ साइन खालामबाय जायफोर सिगनेटरिस फार्स्ट नम्बराव सिगनेटरि हिसाबै एबसुनि बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि बेनिफ्राय रन्जन दैमारि एनडिपिनि आगोलनि चिफ बिथांमोननि जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द बसुमतारी बिथांमोननि बै समनि भाइस प्रेसिडेन्ट उनाव एक्टिं प्रेसिडेन्ट जानाय धीरेन बर' सानजारां लोगोसे उइटनेस सिगनेटारि हिसाबै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननो आङो दिनै आरो खेबसे कंग्रेसुलेसन हरग्रोबावबाय भारत सरकार आसाम सरकार आरो सिगनेटारिनि खाथियाव आगोलावबो आं हरदों कंग्रेसुलेसनखौ बे मोनसे हिस्ट्रिक थार्ड बड' पिस एकर्ड फार्स्ट एकर्डआ जाबाय बिएसि बेहाय जोंनो नांनानै लाबोनाय जादों उपेन्द्र ब्रह्मआ आनफर्चुनेटलि लामा ससेनिफ्राय आन्दलननि लामा ससेनिफ्राय जोंनिफ्राय जानगारलांबाय बेसेबांबा गोजौआव दुखु थाबाय जोंहा आरो एबसुआ सापर्ट खालामोमोनब्ला बिएलटिनि बे बिटिसि एकर्डआ खुनुदिन जायामोन बिसोरखौ मा होनो बेखौ ल' एन्ड अर्डार सिटुएसन होननानै बुख्रेबना दोनगौमोन खिन्थु जाहाथे पाब्लिक इनभल्भ थाबाय एबसुखौथ' बुख्रेबजोबनो हायाना एबसुआथ' सारा इण्डियानि मोनसे फेमास मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन बेनिफ्राय फैयै नै दा बिटिआर जालायबाय बिटिआर दा थार्ड एकर्ड दा थार्ड एकर्डआव बे बिटिआरनि एकर्डनि जितु क्ल'ज जितु प्रजेक्ट लाबोबाय क्ल'ज बाय क्ल'ज बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला जिहेतुके फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम थार्ड टाइम फार्स्ट टाइमाव जुदि बिएससिनि सिगनेटारिखौ जुदि सिपआव बहायनो हायोबा बिटिसिनि सिगनेटारि फार्स्ट सिगनेटारि जुदि सिप बानायनो हायोब्ला रायजो राजाफ्रा दिनै बिटिआरनि सिगनेटारिखौ मानो सिप बानायनो हाया इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव बिलिनि आखायाव थाङोब्लाथ' पावारा बिलिनि आखायाव थाङोबाथ' इमप्लिमेन्ट जानाय नङा जेबो बुजिनाय नङा गतिके बिटिआर सुक्तिखौ बिनि प्रजेक्ट जेरै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनाय अर्गेनिक इउनिभार्सिटि लाबोनाय मेडिकेल कलेज लाबोनाय गोबां मोनसे मोजांबाबो गाज्रिबाबो बिटिसिनि एकर्डनिख्रुइ साबसिन एकर्ड खालामनानै लाबोदों होननानै आं बुङो दा साबसिन एकर्ड खालामग्रा सिगनेटारिया सोर फार्स्ट सिगनेटार प्रमद बर' लरेन्स इस्लारि जों रन्जन दैमारि थाबाय गबिन्द थाबाय धीरेन थाबाय दा बे सिगनेटारिनि गेजेराव सिबा जानांगौ आरो दा इन प्रिन्सिपल एक नम्बरा जानांगौबा प्रमद बर' जानांगोन आरो प्रमद बर'आ जुदि आं जाया आं महात्मा गान्धी होनना जानानै थानोसै होनोब्ला गबिन्द बसुमतारी जानांगोन दा बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला बेखौ सिगनेटारिफोरनि गेजेरावनो सोरबा सासेया सिप जाहैनांगोन दा आंनि मेसेजआ बेनो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला बे बिटिसि इलेक्सनाव देरहानानै सुक्ति खालामग्राबा देरहानानै जुदि सिप जाहैनो हायोबा सोरबा सासेया होमबा जोंनि बिटिआरनि इमप्लिमेन्टेसना इन टट' इमप्लिमेन्ट जागोन बाहाय मोनसे आत्मबिश्वास दं मानो पाब्लिकखौ आं ओंखायनो दिनैनि गेजेरजों आं खावलायहरो जनसाधारन पाब्लिक आरो भटार्सफोरखौ खावलायहरो इन्टायर बिटिसिनि माबाखौ एनडिएफआ 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदों हाग्रायाव थानानै आर्म स्ट्रागल खालामदों बिसोरखौ खिन्थु मरेल सापर्ट होदों बा एक्टिभ सापर्ट होदों
डाइरेक्ट सापर्ट होबोदों पाब्लिकआ 35 बोसोर सापर्ट खालामनानै साफार खालामनाय जाबाय नङा होमबा एनडिएफजों साफार खालामनो हायाखैमोनबा जोंनि आइ आफा बिनानाव बिदु बिनानावफ्रा रायजो राजाफ्रा साख्रियालफ्रा सोरनाबा साख्रिफ्रानो सासपेनसन जादों 35 बोसोर नों जुदि एनडिएफनि बे स्ट्रागलखौ जुदि सापर्ट खालामबायबा एकर्डबो खालामबायबा एकर्ड खालामनाय सिगनेटारिफोरखौ मानो सिबाव मानो लाबोनो हाया नोंसोरलाय रायजो राजाफ्रा मानो लाबोनो हाया लाबोनांगौब्ला बिटिसि इलेक्सनाव देरहासार खालामनांगोन बै सिगनेटारिफोरखौ ओमफ्राय हलंगिया आरो माइनावस्रिसिम मोननै डिस्ट्रिक्ट बानायनांगौ बेबो लिरनाय दं कमिसन दागोन बेबो लिरनाय दं फाइनान्सियेला सेन्ट्रेलनिफ्राय फ्ल' जागोन बेबो लिरनाय दं बाहाय स्ट्रंलि कमिटमेन्ट दंजोबो नङा होमबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दं दा बेखौ सोर इमप्लिमेन्ट खालामगोन हु विल इमप्लिमेन्ट इट बेलेग मानसिया पावाराव फैयोब्ला बैसोरखौ नासयनोबो हागौ अरिजिनेल स्ट्रागल खालामग्रा केडारफोरखौ पाब्लिकफोरखौ साख्रि मोजां होआबो जानो हागौ लनफोरखौबो मोजां सेंसन होआबो जानो हागौ एक्स ग्रेसिया मार्टियासनि न'खराव फैसाफोरखौ होआबो जानो बा बिसोरो आरो स्ट्रागल खालामनो हाग्रायाव थांफिनगोन आरो बे हाग्रामा महिलारिया पावाराव फैनो हाबा बेहा आफसोस जानो नाङा मानो बिएलटिनि बिटिसि सुक्ति जानायाव बिनि सिप बानायबायना बेखौ सिप बानायबायना 15 बोसोर बेनो इमप्लिमेन्ट खालामनो चान्स होबायना आरो एकर्डनि सार्टआव खिन्थु बिटिआर एकर्डआ दाख्लै जायामोनब्ला आरो 20 बोसोर थाबावबा माथो खुथि दं हाग्रामा आरो 20 बोसोर थाथों आहा बुंनांगौ गैयामोन खिन्थु एकर्ड जाबायना गोदान आरोबाव थार्ड एकर्ड मोनफ्रोमबो एकर्डआव एकर्डनि सिगनेटरिया सिप जादों इन्टार्ननि जादों फुल प्लेजेडनि जादों ओंखायनो बिटिआरनि सिगनेटरिफोरखौबो चान्स होनांगौबा इलेक्सनखौ देरहा होनांगोन दानि गोदान डिलिमिटेसनाव जों मिथिदों क'क्राझार एसटि पार्लामेन्टारि कनस्टिटुएन्सिया डि रिजार्भ जाबाय जेनेरेल कनस्टिटुएन्सिया दा बर'नि थाखाय फिउचार जोंनि डिटारमिनेसनखौ बुंहैग्रा मानसि सोर थाबावगोन सोर रिप्रेजेन्ट खालामबावगोन जोंखौ रायजो सभायाथ' बिदि फैबाय थानाय नङा रायजो सभायाव एमपि फैनायनि नेट अर्गानाइज जादों इउजि ब्रह्मनि बे समाव एजिबि टिजिबिजों एसे गोरोबलायनानै खालामबाय प्रफुल्ल महन्त मोनाबो एसे मरेल सापर्ट होनायाव बिएलटिनि एकर्डआ जादों बेनो इउजि ब्रह्मखौ मोजां मोननानै एलायन्सआव फार्स्ट एमपि हरदों बे कालसारा थालांदों खिन्थु बे कालसारा गोमासिगोन एबार गोमायोब्ला क'क्राझारनि एमपि कनस्टिटुएन्सियाबो जुदि जेनेरेल जायोब्ला नोंनि एमपिआ बहा थाबावगोन नों आसामावनो संख्रि बानलु जानानै गावजों गाव नांलाय खमलाय एमएलए एमसिएलए जानानै थाबाय थानांसिगोन आरो बे खिन्थु आंनि गोसोआव दुखु दं बेखौ आं दा नुनायानो दुखु दिनै बिस्वजित दैमारिया मानो बुंदिया जोंनि रायजो सभानि एमपिआ क'क्राझारखौ एज ए एसटि रिजार्भै लाखिफिननांगौ होननानै मानो बुंनो हादिया बुंनांगौमोन ओरैनोथ' माथो बेलेग बेलेग माबायाव गाव स्पिड सुयो माथो बेलाय बेखौ बुंनांगौमोन हायोबा बे हांगार स्ट्राइक खालामगौमोन प्राइम मिनिस्टारनि दरजा मोखाङावबो उन्दुना थाहैनांगौमोन बियो क'क्राझारा एसटि थानांगौ होननानै बिस्वजित दैमारिखौ आं रायाखै आं रायनो साना खिन्थु आं खावलायदों आरो दाबो खिन्थु चान्स दं डिलिमिटेसननि साब कमिटि दादों बाहाय रबिराम नार्जारि दानि एमएलएआ मेम्बारनो ओंखायनो दा जों जिखि जाया मानो एकर्डआ जाबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों ज' जानांगौ